दिनै आं मोनसे कमेन्ट फरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेयो आंनि बेस्ट फ्रेन्डमोन, साख्रि मावो बियो, गामियाव थाया बा न'आव थाया, गोजानाव थायो। आं बेखौ बुंलायला। जे कमेन्टआव लिरदों दि बिथाङा सोरनि लुदों, जास्ट सोंदों बियो न'खौ सोरनि न' लुदों। आं दिनै क्लियार खालामना होनोसै, बे न'आ आंनियानो। जायखौ सोंदों बे न'आ आंनियानो। बेलेग भिडिअ'आव बेलेग बेलेगनि दोङो। गोबां जायगायावनो जों न' लुबोबाय। 14 बोसोर मिस्ट्रि खामानि मावबाय आं। 14 बोसोर एक्सपिरियेन्स दं आंहा मिस्ट्रिनि थाखाय ए टु जेड खोन्थानो हागौ। इन्जिनियारजों जों थाबायफायो। मा लकेल टाइप, मा आसाम टाइप, मा बम्बाइ टाइप, मा सिसि टाइप, सब ए टु जेड मावजोबनो हागौ जों। माने आङो जियानो जादोला। बे न'खौ साद लुदो नै फार्स्ट फ्लर नायनो हागोन नोंथांमोना। फार्स्ट फ्लर इयो। गोजौआव थिं दोबाय नै डाइनालुम, रुफसिट। थिंखौ माबोरै फिटिं खालामो, थाम्बनेइलाव नुनाय भिडिअ'आ बेनिनो माने। फार्स्ट फ्लरनि खथायाव जना दं आङो। बारा गिदिर नङा न'आ। एरिया जाबाय 40 बाय 22 स्कुवेर फिट दिहुनोबा 880सो जागोन। बेनो आरो आं क्लियार खालामना होबाय। खुलुमबाय लोगोफोर। सिगांनि भिडिअ'आव आं बुंदोंमोन जे माने धालायनि पस्ट लुयोबा फार्माखौ दै फिनानै लुनांगौ। नाथाय दै फिनानै लुवाबा धालाया सिथाबनानै फार्मा बोख्लाबा फार्मायाव सिथाबना फैफानानै धालायनि महरा लेथ्रा जायो होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै बे धालाय पस्टखौ जोङो फार्माखौ बोख्लाबाय। बिनि महरा माबोरै जादों दिनै जों नोंथांमोननो खिन्थिनोसै। नोंथांमोना नायनो हागोन जे जोङो खायसे खुबाय, नाथाय दिनै थंसे खुनो दंबावो। बे थंसे खुनायखौ नोंसोरनो डाइरेक्ट खिन्थिनोसै एडिटिं बानायालासिनो। नोंथांमोना नायनो हागोन नै उनाव दङ नै बेफोरखौ खुबाय। बेखौबो फार्माखौ दै फिदो, खिन्थु खावब्रै साइडखिबो दैया नाङाखै। बेनि थाखायनो नै जायगायाव फार्माया दै नाङाखै गोरानै दङ, इयाव सिथाबनानै महरा लेथ्रा जादों। इयो नै इयो एसे लेथ्रा जादों। इखिजा मोजाङै नांदो जानांगौ, ओंखायनो धालायनि महराबो मोजाङैनो दोङो। नै मोनसेयाबो जाय फार्मायाव दै नाङाखै गोरानैनो धालाय लुजानाय जादों, इयाव सिथाबखायो आरो ग्यारेन्टि। नै बेफोराव फार्मायाव दै नाङासै, बिनि थाखायनो सिथाबनानै फैफादो, महरा लेथ्रा जादों। नैफोर मोजाङै दोङो। बेफोर फार्मायाव दै सिदो, बेनिखायनो धालायनि महरा मोजां जादों, सिथाबासै। नै बेखौबो नाय, बेबो धालायाव, बेनियाबो धालाय महरा मोजां। धालाय महर मोजां माने फार्मायाव दै सिदो, जेनेबा गोरानै धालाय लुजानाय जायाखै। जुदि गोरानै लुयो धालाया सिथाबनानै फार्मायाव फैफाखागोन, बे ग्यारेन्टि। नै सिदों इयो। बेफोरखौ नाय महरखौ मोजां। नै थंसे खुनो दोङो, बेखौ आङो नोंथांमोननो देखायगोन खुनानै। फिसा साबोलफोरजों एरख' जाया, गिदिर साबोलखौनो नांगौ। नाय हेभि खुन्था नाय, हेभि धालाय हेभि।
नोंथांमोना नायनो हागोन बोरै जायो फार्माखौ खुबैयाव नाय बोरै जायो महरा सिला तक्ता गोराना सिथाबना फैफादो थालाय थेवब्लाबो जेबो प्रब्लेम गैया बेफोर खिन्थु महरखौ लेथ्रा नुयो आरो बेनि थाखायनो आगोलावनो होनखादोंमोन सिथा सिदा बेखौ बोखानोसै नोंखिजा सिथाबाखै बरिया जादों नै तक्तायासो थालायाव सिथाबदो उल्टाय ओरैबायदि तागोदि M20 लगायदोंमोन इखो M20 बेसेबां बालाखौ बेसेबां सिमेन्टखौ बेसेबां अन्थाइखौ बेसेबां इखौ आं उनाव खोन्थागोन उननि भिडिअ नोंथांमोना कमेन्टखौ लिरनो दाबाव सिथासिखौ बोखानोसै होननानै थैंक इउ हाबाय एरखौनो खुबाय आं जेरै फार्माखौ दैथाबनायाव खस्थ' ओरैनो खुनायावबो खस्थ' नै आं बारे बारे बुङो भिडिअआव सोरबाफोर बिगुमाया जुदि न' लुदोंबा फार्माखौ दै फियालासिनो थालाय लुनो होनाङा मिस्ट्रिफोरखौ जि खोथा फार्माखौ मोजाङै दै फिना ला थालायखौ लु बेयाव एख' प्रब्लेम गैया गुफुरा साबोल नांनाया जाहाथे एख' नङा निजाबो नायोबो बरिया भिडिअखौ नायनानै बोरै नुगोन नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ लाइक साबसक्राइब खालामना ला बेल आइकनखौ दामना हो जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांनियाव थाबै सहैग्रोयो माबाफोर सोंनांगौ दङबा कमेन्टआव सोंजागोन आं A to Z एन्सारखौ होनो थाखाय रेडि जानानै दं गोजोन्थों